Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासिबो मोजां दङ। BTC साख्रि टोटेल कैंडिडेट्स बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 नि सायाव डिसकास खालामनो सानदों। दिनैहाय 8 डिसेम्बर एबा 8 डिसेम्बर एग्जामा जागायसिगोन दा बावैनो दिनै दं एग्जामा। स' गिबियावनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे एग्जामा मोजां जायो आरो टोटेल भेकेन्सिया 84 दङ। देन बेनि गेजेराव कैंडिडेट्सआ बेसेबां दङ बेखौ कभार खालामगोन आरो एग्जाम पेपारा माबायदि जाथावगौ बेनि सायाव डिसकास खालामगोन। जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन। स' बिदिबा गोबाव खालामा जों नायनोसै एडमिटनि माखासे गाइडलाइन्सखौ। दा लोगोफोर एडमिटआ बेनो होगासिनो दङ नोंथांमोननिया फरेस्टार ग्रेड 1 आरो लोगोसे फरेस्टार गार्डआव। दा फरेस्टार गार्डआ नोंथांमोननि एग्जामा जागोन 15 डिसेम्बराव, बेखायनो एडमिटखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लाखादो होगासिनो दङ। आरो दिनै जाबाय फरेस्टार ग्रेड 1 बे एग्जामा दिनै जासिगोन। दा नोंथांमोना 2 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोना 2 बाजिसिम बे एग्जामा कन्डाक्ट जागोन। बेनो जाबाय 2 घन्टा 2 आवार बेवहाय नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन। सिगांनि अफिसियेल नटिसखौ नायबा 3 घन्टामोन, नाथाय नटिसजों गोरोबनायखौ जों नुनो मोनाखै। बेनो जाबाय BTC नि बे साख्रियाव, थ' बेखौ जों मिन्थिबाय। देन बेनिफ्राय फैबाय एग्जामाव सिलेबासा नोंथांमोननिया जिके दङ, बेखौ जों मिन्थिखादों नटिसनि मथेब्ला सिगांनि मथे। स' बिनिफ्राय इंलिश दङ आरो लोगोसे मेथ्स दङ आरो बेयाव गोबां सोंदोंमोन रिजनिंखौ जों बेयाव नुनो मोनाखै। मानो होनोबा रिजनिंखौ जों बेयाव नुवासै, बिथांमोना नटिसआव होआसै। दा फैमारगोन नामा जों बेखौ दा मोन्थिथ'ला। जेब्ला दाहाय एग्जाम जागोन दिनै जागोन अब्लासो मोन्थिसिगोन, जों बेखौ दायो मोन्थिबावबाय। देन पस्टआ बेसेबां दंमोन बेनो जाबाय 84 पस्टआ दंमोन बे फरेस्ट गार्डआव। एन्सार्सआव मोननाय बादिबा टोटेल कैंडिडेट्सआ नैबे 8,000निफ्राय 8,000निफ्राय नैबे 9,000नि गेजेराव दङ टोटेल कैंडिडेट्स गासै 5 जिल्लाजों। आरो बेयाव पास जाबासो नोंथांमोनखौहाय फिजिकल टेस्टआव लाङो, बेनो जाबाय 1:5 बिदिखौ लांनाय नुदों डिफेन्स लेभेलाव। आरो लोगोसे 1:2 लास्ट प्रसेसआ जाबाय भाइभा टेस्ट, बेखौ लास्ट प्रसेसआव लाङो, बेखौ जों मिथिखादों। स' बेखायनो बांद्राय गोजौ काटअफबो थांनाय नङा। दा जुदि नोंथांमोना 100नि गेजेराव जुदि जायफ्रानोखि 80+ लानो हादों अब्ला नोंथांमोना मोजां चान्सआ दङ। जेराव नेगेटिभ गैया बेयाव एसे गोजौ थाङो नालाय काटअफआ, बेखायनो जेब्लायबो नोंथांमोना 80खौ दिनैनि दिनाव टारगेट खालामनांगोन। आरो लोगोसे एग्जाम जोबोबा पेपारनि सायाव एनालाइज खालामनानै एन्सार किस लाबोगोन, बेखायनो नोंथांमोननि कुइसन पेपारखौ हरनो दाबाव। वाट्सएपआव नोंथांमोना जायफ्रानोखि नाम्बार दङ नोंथांमोना हरनो दाबाव। थ' बे थांबाय। स' दानिया एग्जामा नोंथांमोननिया गावबागाव डिस्ट्रिक्टआव दङ। एग्जाम सेन्टारा आलदा आलदा दङ, बेनिफ्राय सेन्टार कड थाबाय, डेट थाबाय आरो लोगोसे टाइमिंआ जाबाय 12टानिफ्राय 2टासिम जागोन। दा बेखायनो एडमिट कार्डआ नोंथांमोना कम्पालसरि बेखौ लांथारनांगोन। उइदाउट एडमिट नोंथांमोना एन्ट्रि जानाय नङा। आरो लोगोसे सेकेन्ड नाम्बाराव होनदों एग्जाम हलाव 45 मिनिट्स सिगां नोंथांमोना सहैनांगोन एग्जाम हलाव। नोङो फरेस्ट गार्डआनो जा एबा फरेस्टार ग्रेड 1 जा। मबाइल फन केलक' नोंथांमोना इलेक्ट्रनिक्स बुस्थुफोरखौ लांनो मोननाय नङा एग्जाम हलाव। दै बथल लांनो हागोन, बाट नोंथांमोना दै बथलखौबो नोंथांमोना लांदां खालामनांगोन, बेनो जाबाय स्टिकारखौ। अके, होमबानो नोंथांमोना लांनो हागोन गोसोबायदि। स' बिनिफ्राय आइडि प्रुफ लांथारनांगोन, आधार कार्ड, भटार कार्ड, पेन कार्ड जि दङ नोंथांमोना लांनो हागोन। एग्जामा जाबाय 2 घन्टा नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन। दा बे एग्जामाव जों माजों लिरनांगौनो बेनो जाबाय ब्लेक पेनजों नोंथांमोना लिरबानो जाबाय। नोंथांमोना डट पेन ब्लेकआ बेजों लिरबानो जाबाय, ब्लुजों लिरनाङा, बेयाव बुंखादों ब्लेक अनलि इउज खालामनांगोन एग्जाम हलाव। आरो लोगोसे नोंथांमोना OMR सिटखौ गोरोन्थि खालामनाङा लिरनाय फिलआप खालामनायाव, लासै लासै खालामबानो जाबाय, अब्लासो नोंथांमोना एन्सार नोंथांमोना मेसिनाव एक्सेप्ट खालामजागोन, नङाबा डाइरेक्ट रिजेक्ट जायो आरो बेखायनो रिजाल्ट फैया। बेनिफ्राय नोंथांमोना मेम'रि बेस नोंथांमोना जिनोखि गोसोआव थागोन बेखौ हरबानो जाबाय वाट्सएप लेभेलाव। जुदि कुइसन पेपारखौ मोनबोआबा, जुदि मोनबाथ' मोजां, नोंथांमोनजों एन्सार किस इभिनिंआव लाना फैगोन। दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट।